पुइलानो चिनी कोकनो थन लेकिन हामबाय जों दिनै जों साइमानो चिनी बारा हाकोतनि खरसा सेंक्रा चिनी ते हासिनि चिनी बरम चिनी शहीद चित्तरंजन देबरमानि मांथंगा जों दिनै बारा हाकोतनि यक माने खालामनो मोनजोबलाय बिनि नखुंनि बिन माफा एबा बिनि लबिसं बाय फायै चिनी रामचंद्रका आमसेनि जत्त तिब्रा मथा आदमसं जों दिनै बिन मांथंगा मोजोबलाय खुंबक फैया दै दिनै अजराव जों चिनी थैजानाय नखुंनाव हायनो हायो जों लबि दंगो बंनि खाबाय जरा जों जेफोरखौ लबि दंगो से जों अमनो सानाय बिनि मथु थैफ्लेखे तनान बागै आं साबाय थाङाबा जों जत्त चिनी रामचंद्र तिब्रा मथा आदमसं जों दिनै अकगरुय बिनि मांथं एबा बिनि स्टेचु न बथिमानि सादाव फाइनाय 29 तारिख नभेम्बर बिनि स्टेचु न जों स्नामनाय बिनि आमजायो बिनि लामा बुफ्रावो आदिनो बिनि मुङै जों गायसा प्रग्राम कत फैना हाजनाय ते बिन नखुंनि फासिंथिबो फुटबल टुर्नामेन्ट आदि नारजनाय ते बसकांबो चिनी बरंगना थैखांजानाय एबा जों शहीद चिनी चित्तरंजन देबरमानो जों मोदोखै अपांनानै जों नारलायनाय जतना हामबाय।